हाँ सर। नमस्ते। हम लोग बीफा मेंबर जलफू चैप्टर्स की तरफ से बीफा का काउंटर पार्ट जो हाथीसार में है और बीटीसी गवर्नमेंट में है, जो सबको बहुत बहुत धन्यवाद कहना चाहता हूँ कि आप लोग ने हम लोग को बुलाया है। आप लोग का नया वो मनवाल बिल पिकनिक स्पॉट ओपनिंग सेरेमनी के लिए, तो हम लोग बहुत खुशी है कि आप लोग ने हम लोग को शामिल किया। ये पिकनिक स्पॉट सिर्फ हाथीसार के लिए नहीं, ये भूटानीज लोग के लिए भी कुछ अलग देखने के लिए एक नया स्पॉट बन जाता है। तो इसीलिए इस ओपनिंग के में हम लोग को शामिल होने के लिए आप लोग ने जो नवातन दिया है उसके लिए हम लोग बहुत शुक्रगुजार हैं। उसके साथ हम लोग प्रार्थना करना चाहता हूँ कि वो जो पिकनिक स्पॉट है बहुत आगे सक्सेस होके उसको मैनेज करने के लिए हम लोग को तरफ से आप लोग को फुल सपोर्ट है, और इसकी हिसाब से तो फिर सक्सेस और बेस्ट विशेस देना चाहता हूँ। बहुत बहुत धन्यवाद। हेलो मनुष्मिया फिसाफोर, इसोरफोर, बिश्वकर्माफोर, गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन बयनोबो जासिहरग्रोनाय जाहैबाय। नोंथांमोननो आं मोनसे फिसा खौरां हरनो नागिरदों। बे फिसा खौराङा जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय मोनाबिलि पिकनिक स्पटनि बानजायारि बिथांमोनहा गामाखालि बोसोरनि बायदि देग्लाय बोसोरावबो मोनाबिलि पिकनिक स्पटखौ बेखेवनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों आरो बे बेखेवनाय हाबाफारिया 2022 मायथाइनि 22 नभेम्बरनिफ्राय जागायगोन। मोनाबिलि पिकनिक स्पटनि बानजायारि बिथांमोननि बुंनाय बादिब्ला 2022 आरो 2023 मायथाइनि थाखाय नैबे बोहैथि दाननि 26 नभेम्बर अक्ट'खालि मोनाबिलि पिकनिक स्पटआ खुलि जासिगोन आरो बे खुलि जानाय समाव आं एस अनिल कुमार नार्जारि हिसाबै नुजाहैगोन। बेनिखायनो आंखौ सापर्ट, आंखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो रायजो राजाफ्रा 26 नभेम्बर खालि एबा नैबे बोहैथि दाननि 26 नभेम्बर खालि नोंथांमोनहा फैनानै आंखौ सापर्ट होफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाहैबाय। नोंथांमोनहा मोनाबिलि पिकनिक स्पटखौ नुवाखैब्ला एबा मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्रा जायगाखौ नुवाखैब्ला 2022 मायथाइनि नभेम्बर दाननि 26 अक्ट'खालि खालार खालि नोंथांमोनहा जागायदो आरो मोनाबिलि पिकनिक स्पटआव थांनानै नोंथांमोननि दुखु दाहाफोरखौ स्रां सुस्रांहैदो, पिकनिक जाहैदो एबा लावखार ओंखाम जाहैदो। पिकनिक स्पटखौ सोरबा सोरबा नुवाखै जानांगौ। मोनाबिलि पिकनिक स्पट एबा लावखार ओंखाम जाग्रा जायगा ओरैबायदि समायना रमायना, भुटान खाथि, हाजो हाला, बिफां लाइफां, दैमा दैसा गासिबो नुनो मोनजोबगोन आरो नोंथांमोनहा नोंथांमोननि गोसो गोरबोनि साननाय हनायफोरखौ एन्जय खालामहैनो हागोन आरो माने 2023 मायथाइयाव जाहाथे बयनिबो साननाय हनायफ्रा जाफुङो बेखौ आसा खालामनानै नोंथांमोननिफ्राय आं बिदाय लानाय जाबाय। गोजोन्थों।